हेलो एभ्रिवान खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो सिगाङै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना बलिउड सेलिब्रिटिसफोरनि दख'ना गाननाय फट' इडिट खालामनानै। बेयाव आं नोंथांमोनाव सोंदोंमोन नोंथांमोननि फेभरेटआ सोर आरो सोरखौ साबसिन नुदों होनना। गोबां नायगिरि बिथांमोना आंनि सोंनायनि फिनखौ होदों। स्पेसियेलि बे भिडिअखौ आं बिथांमोननि कमेन्ट्सखौ रिप्लाय होनो थाखाय बानायनाय जादों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर बिदिब्ला आं बिथांमोननि नामखौ फरायलांसै। गिबियाव दङ पुनम स्वर्गियारि 1075 बिथाङा लिरहरदों माय फेभरेट नेहा काक्कर। आरो गुबुन सासेयाव दङ सोगोम मुसाहारि 5774 बिथाङा लिरहरदों नेहा काक्कर माय फेभरेट। आरो गुबुन सासेयाव दङ पारमेश्वर ब्रह्म 4322 बिथाङा लिरहरदों शिल्पाखौ मोजां नुदों होनना। थेंक इउ ब्र'। आरो नेक्स्टआव दङ मोजोम दैमारि 9883 बिथाङा लिरहरदों नेहा काक्कर। आरबिआ लिरहरदों शिल्पा शेट्टी। दावहारु बर' 4631 बिथाङा लिरहरदों नेहा काक्कर। आरो माइना बसुमतारी 5084 बिथाङा लिरहरदों शिल्पाखौ समायदों होनना। थेंक इउ। आरो एसबि मिथिंगायारि नुथाय 3664 बिथाङा लिरहरदों नेहा। आरो इउजार GJ9OT8KY 8E बिथाङा लिरदों जानबि कापुरखौ साफाता नुदों होनना। थेंक इउ बर'। आरो नेक्स्टआव दङ सुजित क्रिएशन 108 बिथाङा लिरदों मोजां नुदों आंना फेभरेट एक्ट्रिसआ जाबाय शिल्पा। थेंक इउ ब्र'। आरो गुबुन सासेयाव दङ अनजलि बर' 8457 बिथाङा लिरदों गासिबो मोजां बिउटिफुल दादा होनना। थेंक इउ। आरो नेक्स्टआव दङ जयन्ता मुसाहारि 8307 बिथाङा लाभ हरदों। थेंक इउ ब्र'। आरो नेक्स्टआव दङ कपिल बाग्लारि BL7DO बिथाङा लिरदों नेहा काक्करखौ समायदों होनना। आरो नेक्स्टआव दङ सपना नार्जारि बिथाङा लिरहरदों नेहा काक्कर माय फेभरेट। थेंक इउ। आरो गुबुन सासेया लिरहरदों आलारि खाख्लारि बिथाङा नेहा काक्कर होनना। थेंक इउ। आरो गुबुन सासेया जाहैबाय निजिरा मुसाहारि 6274 बिथाङा लिरहरदों नेहा काक्कर माय फेभरेट। आरो गुबुन सासेया दङ मिसिं बासु 9786 बिथाङाबो लिरहरदों नेहा काक्कर। लोगोफोर कमेन्ट्सआथ' गोबां दंबावोमोन आं माखासेनि कमेन्ट्सखौ गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअआवहाय रिप्लाय होसिगोन गाज्रि मोननाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि फेभरेट बलिउड फावखुंग्रिया सोर कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो नेक्स्टआव सोर बलिउड फावखुंग्रिखौहाय दख'ना गाननाय इडिट खालामनानै लाबोनांगौ नोंथांमोना बेखौबो कमेन्ट्सआव खालामहरबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।